दायो जों मागथायगावआव आलासि जानो ओंखारदों नै लोगोफोरनो दायो मोनफैबाय नै ना बेनि बिनानाव ओरै मादै बे आब' नै बाहागिफोर जायो न'आव जिरायदों सहैनायखाय बेनिफ्राय नै संग्राफ्रा संग्राफोर बेयो लोगो बिजावजालिफोर आरो सासे दंबावो नै बेबो बिजावजालि हारसासो नालाय बेनिफ्राय बाहेरायाव ओंखारबाय बेनिफ्राय नै न'आव हाबफिन मागथायगाव बाजाराव लंपेन्ट बायदों नानि मोननो गांनै मागथायगाव बाजारनि दखान नायलां दाम खम मोनथारो ड्रेसफ्राबो देखाय फानग्राया नैबे दायो फैनानै बोरायफोरजों सासे लोगो फैदों नालाय जों आलासि फैनायखाय आं बाव भिडिअ खालामनाय जाहैबाय नायलां नाम तो जुलाइ होनो सेरेब जौखौहाय बुरिफोर एसे बेनो नङा नैबे आं जाखांबायमोन दसे जिरायदों आं बाहेरायाव जों दायो थांनो ओंखारबाय न'फारसे बेनिफ्राय ओंखारबाय आङो लामायाव दायो थांनो ओंखारबाय आलासि जाग्राफ्रा नै बिसोरनो लामायाव थाहैबाय आलासि जाग्राफ्रा बे आब' बे मादै बैयो मादैनि बिबोनां जायो नोंनि मादै होनलाय नङा नैबेनि नङा नै दायो जोङो नै फैबाय दियागुरि मोनफैबाय बेलाय आलासि जाग्राफ्रा गोनदा गोन्दिथार स्लुइस गेट मोनफैबाय जोङो जाम्बुगुरि स्लुइस गेट न'आव फैनो फैथायबाय दायो फैनानै एसे भिडिअ खालायलाबाय नालाय आं मेगन मानहोबावबाय गोथौ नुथारो दैयाबो गोथौथार नै दैयाबो बेनिफ्राय थांनो ओंखारबाय दायो न' मोनफैबाय जोङो नै एसेनोसै लोगोफोर लाइक हर मोजां